सांग्रां जा नोंथांखौ खहा खालामनो फैगासिनो सुपारबाग रायजोआव गिख्रंथावै साग्लोबनो हमदों सुपारबाग बेक्टेरियाया बे गिख्रंथाव सुपारबाग बेक्टेरियानि साग्लोबनायखौ लानानै गोबां बिगियानगिरिफोरा जिंगा सिनांगौ जादों। बे सुपारबाग बेक्टेरियानो जाबाय माइकोप्लाज्मा जेनेटेलियाम। माइकोप्लाज्मा जेनेटेलियामा गिबि खेबनि थाखाय 1980 मायथाइयाव जादोंमोन। बेबायदिनो थांनाय 2019 इं मायथाइयाव माइकोप्लाज्मा जेनेटेलियामखौ आमेरिकायाव गिबि खेबनि थाखाय आनजाद नायनाय जादोंमोन। सुपारबाग बेक्टेरियानि गोहोम गोग्लैयोब्ला गाहायै आइजोफोरा गथ' जोनोम होनो हायै जायो आरो लोमजानाय एबा बायदि बेरामजों नारसिन जायो। बेबायदिनो मानसिनि देहायाव बायदि बायदि गिख्रंथाव बेराम जेरै निउमोनिया, इउरिनारि ट्राक्ट इनफेक्शन आरो बिगुरनि बेराम एबा स्किन इनफेक्शन सोमजिहोबावो। बे बेरामा सासेनिफ्राय गुबुन सासेनि देहायावबो गोरलैयैनो बारस्लायो। बे बेरामखौ गोबां बिगियानगिरिफोरा दासिमबो होबथानो हानायनि राहाखौ दिहुननो हायाखै। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।